Hello friends, welcome back my BWSWO channel. बेसेबा गोबावनि उनाव दिनै फिन रंजालि बैसागु फोरबोखौ गोसोखांनानै नोंथांमोननि गेजेराव नुजाफैबाय आरो नोंथांमोन बयखौबो रंजालि बैसागु फोरबोआव खुलुमनाय बावहरबाय। फैदो बिदिब्ला गोबाव खालामालासिनो मोसौ थुखैनो थाखाय गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ लायनो थांनोसै। So guys, नै दा आङो मोनसे गामियाव राइडिं लांनो फैबाय। बेनि उनाव राइडिं दानखांनानै हाजोआव थांना मोखना लाना फैबाय। बेनिफ्राय जों नैबे नुनाय हाजोआव खाथ्रि बिबार खानो थांबाय। गुबुन गुबुन जायगायाव गुबुन मुं होननो हागौ, जोंनि जायगायाव खाथ्रि बिबार होनना मिथियो। लोगोफोर दायो जों हाजोनिफ्राय ओंखारबोना न'आव फैनो नागिरबाय आरो बिबार माला सुनो थाखाय औवा खाथिनि गोनां जायो। बेखायनो औवाखौ साइकेलाव खाथाबना लानाय जादों। फैदो बिदिब्ला थाबैनो न' फारसे आवगायलांना लाव फान्थाव हाना जगार खालामना लाहैनोसै। लोगोफोर दायो आं औवा हासुं हास'ना लाखाबाय, मानोना गाबोन हास्लाबाबो जानो हागौ। लोगोफोर जोंहा बयबो ओंखाम जाखांबायमोन। बेनि उनाव आं सारायनि हांगारखौ प्लेटाव हना दोनखाबाय, मानोना बे हांगारखौ गाबोन फुङाव थावजों गलायना मोसौनि गासै मोदोमाव फोथा थुना होगोन।
लोगोफोर मोसौ थुखैनो थाखाय जोंनि गामिनि दै बोहैनाय जाम्फै बा दैसा फुख्रिफ्राव जेरावबो दै गैया। बेखायनो न'आवनो बाल्थिङाव दै लाना देग्लायनि रंजालि बैसागुआव मोसौखौ गाजा गोमजायै थुखैबाय। लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एर हानजा हानजा बिमानि खिथेर बिफानि खिथेर नोंसोर जागोन हालुवा गेदेर बिमा गायदे बादि दा